खुलुमबाय। जुमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जुथुम्मा, बे बोसोरसालिया जुथुम्मानि बानजाय आफादनि जानानै गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ गिबियावनो खर' गंग्लायै बावहरग्रोनाय जाबाय। जोबोद गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन। जोंनि जुमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जुथुम्मा, बे जुथुम्माया जोंनि खासाबारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जे जाम्बुगुरि खोरोमदाव क्लाबनि जे उदां गेलेग्रा फोथार, बे फोथाराव सानथामनि जे मेहेरगोनां जे हाबाफारि नभेम्बर दाननि 6, 7, 8 अक्ट'आव सानथामनि आबुं हाबाफारिनि गेजेरजों मेहेरगोनाङै रंजा बाजा हाबाफारिनि गेजेरजों बे हाबाफारिया जानो थांगासिनो दङ। आरो जोबोद गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन। बे हाबाफारियावनो जे 8 थारिखआव जोंहा गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव जोंनि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि मानाव गेदेर सार दिपेन बर'आ गाहाय आलासि महरै बियो नुजाफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि CEM मानाव गेदेर प्रमद बर' सारा स्पेसियेल इनभाइटि गेस्ट आलासि महरै बियो नुजाफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा एपइन्टेड स्पिकार हिसाबै मानगोनां जिरन बसुमतारी गसाइगाव LACनि MLA सार आरो लरेन्स इस्लारि MLA सार आरो बेजों लोगोसे बिटिआरनि मानगोनां EM सारमोन MCLA सारमोना बे हाबाफारियाव आलासि महरै नुजाफैगोन। आरो बेजों लोगोसे बे हाबाफारियाव जोङो माखासे हाबाफारिफोर जोङो लाबावदेरनाय जादों। बे हाबाफारिनि गेजेराव जोंहा 1 नाम्बाराव देंखो मु 1, 2, 3 जे बादायज्लायनाय, बे बादायज्लायनाया जागोन। आरो बिनि उनाव जोंहा हिन्जावसाफोरनि काबादि बादायज्लायनाय जोंहा जागोन। आरो बेजों लोगोसे जोहोलावफोरनि जे इन्टार भिलेज भलिबल बादायज्लायनाय, बे बादायज्लायनाया जागोन। आरो बिनि उनाव जोंहा मा होननानै बुङो दिन्थिफुंसालि एक्जिबिसन, बे एक्जिबिसन हाबाफारिया जोबोद मेहेरगोनाङै रंजा बाजायै बे हाबाफारिया जागोन। आरो बिनि उनाव जोंहा हारिमु मोनाबिलि जोंहा दंबावो। आरो बे हारिमु मोनाबिलियाव जोंनि आसामनि BTCनि माखासे मुंदांखा आर्टिस्टफोरा बेयाव नुजाफैगोन। बिनि गेजेराव दानि जाखांफुनाय जे सासे आर्टिस्ट मेथाइ खनगिरि दिप्ति बसुमतारी फंबाया फैगोन। आरो जोंहा जोंनि एरियानिनो प्रेक्टिकेल बसुमतारी, जाय बिथाङा दालमिया स्मिथ, बे दालमिया स्मिथ मेथाइखौ जे लिरनानै मुंदांखा जानो हानाय सासे आर्टिस्ट बा लिरगिरि फंबायाबो फैगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा शर्ट मुभिनि एक्ट्रिस आरो एक्टर, जायखौ जों बयबो मिथिगौ, अनिल मोसाहारि बिथां आरो मनिषा बिनानाव आरो गोबां आर्टिस्टफोरा बे हाबाफारियाव नुजाफैगोन, बाहागो लाफैगोन। बिनिखायनो जोङो जुमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जुथुम्मानि जे बानजाय आफादनि जानानै बे समायना मोनसे हाबाफारियाव, मेहेरगोनां जे हाबाफारियाव ओनसोलनि जे रायजो राजा, हारिखौ मोजां मोनग्रा, हारिमुखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै जे जोंनि नभेम्बर दाननिफ्राय जानो गोनां 6, 7 आरो 8 बे अक्ट'आव जे जानो गोनां जे हाबाफारि, बे हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै बयखौबो बाहागो लाफैनो जोङो बानजाय आफादनि जानानै जोङो गुरैयै खावलायहरबाय। गोजोन्थों।